लोगोफोर नै आंनि मैगं गायनायखौ नोंथांमोननो खोन्थानो लालायबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेखौ नोंथांमोना मा लाइ होनना मिथियो कमेन्टआव खिन्थाहरदो जायफोर नायदों आरोना। बेखौ चाइनिस लाइ होनो ना भुटान लाइ होनना बुङो। नै आङो कार्टुनाव जानो आन्था गायदों आरोना लोगोफोर। मा होनो मुथासेयाव आङो बेखौ 20 थाखानि बायदों। एकदम माबा 50 थाखा होनलाबायो आरोना। ओमफ्राय गासै मुथायाव 10थाल' थायो आरोना लोगोफोर। नायदो नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 एकदम 10थाल' थाथारो मुथासेयाव। ओमफ्राय जों बेखौ खमायनानै 20 थाखानि लाना फैदों। ओमफ्राय नैबे लाइ गोथाव आरोना बेखौबो आङो लांदां जायगाखाय माने गायफानानै होदों आरोना आङो नैबे लाइजों लोगोसे। थ' नोंथांमोना मा लाइ होनना मिथियो खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर नै बेनो थोयो आरोना हारसिङावहाय गथ'फ्राबो जाखाया नालाय। बेनि अनगायैबो नैबाव नायबावदो नै लोगोफोर आं बेयाव दुन्दिया फोदों। ओमफ्राय बिराद रोजा फोदों। ओमफ्राय हानि दुंनायजों सेवग्लेबलांबाय माखासे। बेखायनो आङो बेखौ माने फुनानै जाबाय आरोना लोगोफोर नै बिराद रोजा जादों। ओमफ्राय बेवहाय पारमानेन्ट थागोनब्ला बानलुसो थागोन आरोना लोगोफोर। नै आङो बेवहाय बानलु थफा गायखाबाय बियो दैज्लांनि थाखाय जागोन। लोगोसे आङो बिन्सबो होफादों थाइफा थाइनै माने मोनजाफानाय बायदि आरोना लोगोफोर बेखिनि। ओमफ्राय बेनि अनगायैबो एसे दंबावो आरोना लोगोफोर नोंथांमोना दिन्थिगासिनो दं आं।